खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसाम सोरखारनि गोख्रों बिथोन होनायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय नखरफोरखौ इभिक्सन खालामनाया फिन जागायफिनबाय। मैया फुंनिफ्रायनो गवालपारा जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना लखिपुर ओनसोलनि दहिकाटा RF ओनसोलाव इभिक्सन खालामदों। गासै 1000 नि बांसिन बिघा हायाव सोरखारा इभिक्सन खालामनायखौ जागायजेनदों। आरो दिनैबो फुंनिफ्रायनो इभिक्सन खालामनाया जागायगोन। बे इभिक्सन खालामनायाव बुलडोजार सालायनायखौ होबथानो नाजानाय AIDUEF नि सानै गाहाय नेहाथारि बिबानाव थानाय आब्दुल हाइकजों लोगोसे गुबुन सासेखौबो खादों पुलिसआ। बेनि अनगायैबो बे इभिक्सन खालामनायाव 50 बोसोर गोजाम मस्जिदखौ सिफायनायनि थाखायबो गोबां मुस्लिम सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे हाग्रा ओनसोलाव 1134 बिघा हाखौ सोरखारा इभिक्सन खालामगोन। उदालगुरि माजबाद पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जाफोरखौ बोखांनो हादों। बे हमनो हानाय गान्जाफोरखौ माजबाद आदर्श गामिनिफ्राय बोखांनो हादों। बे हमनो मोननाय गान्जाजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सन्देह गोनां सुबुंखौ खानो हादों पुलिसआ। पुलिसआ सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला हमजानाय सुबुंखौ माजबाद पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय आदर्श बाहादुर गामिनि बलेन दैमारि होननानै मिथिहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे गान्जानि लिरथायखौ 30 केजि जागोन आरो बेनि बेसेनखौ हाथाइनि बेसेनाव 3 लाख रांसो जागोन होननानै पुलिसआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। आदिबासि हारिनो STनि मोनथाय होनांगौनि दाबिजों आरो हानि फोरमानलाइ होनाय साहा बागाननि मावफारियाफोरनो साफ्रोमबोनि दानबान्थाखौ 550 रांसिम खालामनाय आरो गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै आदिबासि फरायसा आफाद अल आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशन एबा सुंद'यै आसाया मैया बाइक रेलि खालामदों। बे बाइक रेलिखौ कक्राझारनिफ्राय जागायजेननानै राङापारा, बिश्वनाथ, लखिमपुर आरो तिनिसुकियासिम दावबायनानै कक्राझारसिम गिदिंबोफिनगोन। दिमा हासाव जिल्लानि दैबाज्रुमाव गोमानाय NIT सिलचरनि 3 फरायसाफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। दिमा हासावनि दैबाज्रुम बोहैनायाव दुगैनो थांनानै गोमानाय NIT सिलचरनि 3 फरायसाफोरनि गोथै सह'खौ मैया बोखांनो हादों। बे बोखांनाय हाबाफारिया मैया फुंनिफ्रायनो जागायजेनदोंमोन। दैबाज्रुमाव दुगैनो थांनानै थैनाय फरायसाफोरनि सिनायथिखौ बिहारनि राधिका कुमारी, सर्वकृतिका सिंह 20 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ सौहार कुमार 14 बोसोर बैसोनि बिथांखौ उत्तर प्रदेशनि होननानै मिथिनो मोननाय जादों। मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ मैया कनकलता बरुवा हादरसा मुलुगसोलोंसालि लुफुंनो हा फुजा होनायाव बाहागो लाहैदों। बिथाङा बिरखं जाहाजजों अरुणाचलनि हलंनि बिरखं गाथोनाव सहैयो आरो बेनिफ्राय हेलिकप्टारजों गहपुरनि फलगुरि फारसे आगान सुरो। मख'नो गोनांदि कनकलता बरुवा हादरसा मुलुगसोलोंसालिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो हा फुजानि उनाव मन्थ्रि निर्मला सीतारमणआ सुबुं थुबुरमायाव बिबुंथि लाखियो। फोसावनाय बादिब्ला गासै 500 कौटि रां खरसा खालामनानै 738 बिघा हायाव कनकलता बरुवा मुलुगसोलोंसालिखौ लुफुंनाय जागोन। बे जानानै थांनाय हाबाफारियावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिगन्त खाटुवाल, MLA प्रमद बरठाकुर, MP रन्जित दत्त आरो मुंख्लं कनकलता बरुवानि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। सामगुरियाव फिन आरोबाव सासे बिरलाचित सेनानि सोद्रोमाखौ खादों पुलिसआ। खाजानाय सुबुंखौ नगाव जिल्लानि बिरलाचित सेनानि सोद्रोमा खसिब बिटुवान सयकिया होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे खाजानाय खसिब बिटुवान सयकियानि हेंथायै थानायाव गोबां रां दाबि खालामनायनि गसर थिसननाय दङ। दायो पुलिसआ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जुबिन गार्गनि मुं लानानै सान्दा खांनो थाखाय जागायजेनदों दुलाराय आसाम खौरांगिरि आजु आफादा। जुबिन गार्गनि मुं लानानै इटाफाथायाव रां दाबि खालामदों आजु उदालगुरि जिल्ला कमिटिआ। बे कमिटिनि हेंथायै रां खांनायनि गोख्रों अजद दैखांदों नरेश कलेता आरो उतुल बरानि हेंथायै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।